खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामदों जे मैयानि सानाव जानाय जे जाथाय बे जाथायनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा रोखा खालामनानै होदों जे बे समाव मैयानि सानाव जाखिनि बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनिफ्राय जागायनानै बे समाव बिटिसि सेक्रेटारि एबा नेहाथारिखौ जा रेलि खालामदों बे रेलि खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव लोब्बा गैया एबा बे जाथायाव जेबो मोनथिया होनानै बा जाथायखौ जेबो मोनथिया होनानै बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव औवारि बिथाङा आरो बे समाव खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे गुबुन गुबुन मुलुग सोलोंसालिनि फरायसाफोरा ट्राइबेल फरायसाफोरा बिथांमोना गावनो गाव थांखि एबा बिथांखि लानानै जे मोनद' हारिनो जे एसटि होनायनि जे मोनसे बाथ्रा एबा सिन्ता सरसा सोलिबाय दं आरो जायखौ आसाम आयेन आफादाव बे समाव साबमिट खालामनाय जाबाय आरो बे जाथायखौनो लोब्बा लाखिनानै एबा बे समाव मोनद' हारिनि एसटि होगोन बा होनायनि थाखाय बिथांखि लानायखौनो बे समाव गोख्रों भाबै खुद्रिसारनानै बे हाबाफारिखौ बिथांमोना लाबोबाय थादों होननानै बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे बे हाबाफारियाव थारैनो जे ट्राइबेल स्टुडेन्टफोरा बाहागो लादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय बे समाव बाहागो लाफैदों एबा सोलोंसालिनिफ्राय गुबुन गुबुन जे मुलुग सोलोंसालिनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जों मोनथिनो मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव औवारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बिटिसि सेक्रेटारि एबा नेहाथारिखौआव जा जाथाय जादों बे जाथाय जानाय खौरांखौ उननि समफोराव मोनथिनानै लोगो लोगोनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायहरदों जे बे समाव बिसोरखौ जाय ट्राइबेल स्टुडेन्टफोरा बे हाबाफारि एबा बै धरना हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोनखौ जानगार एबा बेफोरबायदि आयेन बेरेखा बेफोरबायदि हाबानिफ्राय जानगाराव थानो थाखाय एबा बे जायगानिफ्राय ओंखारनो थाखाय खावलायहरदों होननानै बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे बेवहाय गुबुन गुबुन ट्राइबेलजों एबा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन मुलुग सोलोंसालिनि जे दालाइसा एबसुजों लोगोसेनो बेवहाय आरसुनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जे राभा स्टुडेन्टफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होननानै फोरमायथिदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानखालि एबा मैयानि सानाव बरमायाव मोनसे गिदिरथार हाबाफारि एबा मोन 27टा माहारियारि आफादफोरजों जे मोनद' हारिनो ट्राइबेल होनायनि सायाव मोनसे गिदिरथार मोनसे सावराय जथुम दंमोन आरो बे हाबाफारियावसो दुलाराय बर' फरायसा आफादा दङमोन एबा मुखुब दंमोन आरो बे समावनो बे बिथांमोननि एबा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि जे बेफोरबायदि खुद्रिसारनाय एबा बिथांमोननि आबेग बिथांमोननि इमोशन बेजों बिथांमोना सोमावसारदों होननानै बाथ्रा बुंथिदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांफोरावबो सोमावसारबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखियानो जादों गणतान्त्रिक भाबै जों सोमावसारनाय बा सुबुंखान्थिखौ नोजोर बोनानै गोजोनै सोमावसारनाय बे हाबाफारिखौ सिगाङावबो खालामदों आरो इयुननि समावबो मोनद' हारिखौ होबथानायनि बेलायावबो गणतान्त्रिक भाबै सोमावसारलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मैयानि जे मोनसे फरायसाफोरनि गासै ट्राइबेल फरायसा हिसाबै बिथांमोना जे हाबाफारि लादोंमोन क'क्राझार इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय क'क्राझार ओनसोलनि गासै ट्राइबेल फरायसाफ्रा मोनसे हान्जा सुरनाय लादोंमोन आरो बेजों हान्जा सुरनायनि उनाव बिथांमोनहा जिहेतु बड'लेण्डनि सेक्रेटारियेटनि सिङाव केम्पास सिङाव थांनानै एसेम्बलि बिल्डिंआव बिथांमोना हाबहैनानै बावहाय गुबुन गुबुन मोनसे थासारि सोमजिदों आरो बेखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खोथाखौ रोखा खालामनो लुबैदों मानोना बेवहाय मैयानि जे हाबाफारि जालांबाय बे हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बेवहाय जेबो लोब्बा गैया लोगोसेयै जों मिथिदों मिडियायाव नुनानै मानोना बिथांमोननि रेलि जागोनखौ जोङो जानायनि एसे सिगांल' जोङो खौरां मोननायनि उनाव जों मिडियायाव नुदों बिथांमोना लैहोरनो मोनसे रेलि खालामदों जाय रेलिया मोनद' हारिखौ एसटि होनायनि हेंथायै बिथांमोनहा लानाय जादोंमोन
मानोना बेवहाय राभा फरायसा आफादनिफ्राय आरो गार' फरायसा आफादनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन जाय बिथांमोना गुबुन गुबुन हान्जायाव दं बा फरायसा हिसाबै बिथांमोना इउनिभारसिटियाव फरायो बिथांमोना बेबायदि मोनसे जयै थिरांथा लानानै ओंखारनानै बिथांमोना बे हान्जा सुरनायखौ लादों। दा जि जाथाया जालांबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सिगांफ्राव सिसिथुवाजों आरो जोङो क'क्राझाराव बनजार रेलि लाखांबाय आरो गासै जों जिहेतु बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एखेबारे गणतान्त्रिक भाबै आरो गोजोनै जोङो गासै हाबाफारिफोरखौ बारहोनायनि मोनसे थिरांथायाव जोङो हाबाफारि रनसायो। मैयानि जि मोनसे जाथाय जालांबाय बिनि सायाव जोङो बेखौनो नोजोर बोदों दा समाव बिटिआर गभर्नमेन्टनि बा दानि बिटिसिनि जाय बिएम बिथांमोनहा जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि मुं लानाय जादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुनज्लायनाय बेबायदि मोनसे बाथ्राजों बिथांमोना जोंनि सायाव जाबसिननो नागिरदों। नाथाय बेफोर गासिबो नंखाय। बिथांमोनहा बावहाय बयनिबो बे दिनै मोनदांथियाव मोनद' हारिखौ एसटि होनो थांनायनि हेंथायै दिनै गासिबो पर्यायनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियाबो बाहाय गाबखांदों आरो बे बिग्रायखांनायखौ दिनैनि जे लाइमोन हान्जा फरायसाफोरा गाव गावनो गोसो गुदुं जानानै बिथांमोना बेबादि मोनसे इनिसिएटिभ लादों आरो बिनि सायाव बिथांमोना मैया बेबादिसिम मोनसे पर्यायाव दि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव बिथांमोना हाबनानै बायदिसिना खालामनाय थासारिखौबो जों नुनो मोनबाय। दा बेवहाय जोङो खालिबोल' दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिनाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो जोङो माने बादा होनानै जोङो बिथांमोनखौ बे सिंनिफ्राय ओंखारनांगौनि थाखाय जोङो जोंनि क'क्राझार जिल्लानि माखासे मावथि बिथांमोनखौ थाबैनो जोङो बुंहरनाय जादों। मानोना मिरु हिसाबै जोङो बरमायाव बे मोनद' हारिनि हेंथायैनो जों गासै माहारियारि आफादनि मोनसे मिटिङाव दंजोबोमोन आरो बेजों लोगोसेयै जोङो बेखौनो फोरमायनो नाजादों जाहाथे बे मोनद' हारिनि हेंथायै जि मोनसे गोसोनि माहारियारि मोनसे सेन्टिमेन्ट ट्राइबेल हिसाबै बिथांमोना बियो मोनसे इमोशनेल मोनसे सिचुएशनाव दिनै बेबादि जाथाया बिथांमोना माने मावब्रबाय आरो बेखौ जोङो खावलायनो लुबैदों उन समाव जेखि जाया मोनसे बेबादि सोमावसारनाय जायोब्ला जोंनि गासै फरायसा हान्जा बिथांमोनखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गुरै खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा जायखि जाया बेबादि मोनसे सोमावसारनाय बा थासारि लाबोआ मानो गोजोनै थासारिखौ लाखिनांगौ आरो गोजोनै सोमावसारनांगौ गणतान्त्रिक भाबै जोंनि मोन्थाय आरो गणतान्त्रिक भाबै जोंनि बे ट्राइबेल हिसाबै गोदानै दानाय गोदानै जानो नागिरनाय ट्राइबेलनि हेंथायै गसंथानायाव जों बयबो खौसेयैनो दावगालांनांगौ आरो जों मिजिंथियो बड'लेण्ड सरकाराबो बे फारसे नोजोर बोनानै जाहाथे जोंनि गासै बर' फरायसाफोरजों लोगोसेयै जिबादि मोनसे जाथाय जालांबाय बिनि सायाव बिथांमोना दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफादखौल' दाय जाबसिननो नागिरनाया बे गनायथाव नङा। मानोना ट्राइबेल हिसाबैनो बयबो राभा गार' बे हालामाव थानाय गासिबो ट्राइबेलानो खौसेयै बेवहाय जथायै बिथांमोना फरायसा हिसाबै ओंखारनानै बेबादि मोनसे आन्दलन खालामनाय जादों आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उन समाव जिफोर हाबाफारि लायो बा सिगांफ्राव जेखौ लाबाय जों गणतान्त्रिक भाबै शान्तियै गोजोनै जोङो गासै हाबाफारिखौ लालांगोन आरो बेवहाय जेबो लोब्बा गैया मैयानि जि जाथाय जालांबाय आरो बेखायनो जों जोंनि फरायसा बिथांमोनखौ खावलायहरगोन जे उन समाव जाहाथे बेबादि जेबो जाब्रबथाय बा बेबादि जाथाय खालामा। मानोना गणतान्त्रिक बेबस्थाजों जोङो मोन्थायखौ जोंनि दाबिखौ जों लाखिनांगौ। दा जिबादि दिनै जोङो नुबाय आसामाव जोङो सिसिथुवाजों 14था थाखानाय ट्राइबेलनि गासै फरायसा हान्जा ट्राइबेल संघ जों बयबो लोगो नांनानै जे आसामा मोनसे रेकमेन्डेसन हिसाबै बिथांमोना केबिनेट जि एक्सपार्ट कमिटिनि गावसोरनि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ होनाय जाबाय। दा बे रिपर्ट बायदियै जोङो दिनै नुनो मोनदों जे बेवहाय जोंनि बड'लेण्डनि फारसे एनअसिनि खोथा रायखांदों नाथायबा गुबुन गुबुन एसटिनि बिथांमोना मोन्थाय हिसाबै राजखान्थि भाबै साख्रि भाबै एडमिसनावहाय ओरै गुबुन गुबुन सेन्ट्रेल लेभेलनि गासै सार्भिसेस रिजार्भेसन गुबुन गुबुन बिथिङावबो समानै जिहेतु जोंहा खहा दङ बिनि थाखाय जों बयबो दा बिनि सायाव नोजोर लाखिनानै जों माखासे हाबाफारि लानाय जागोन आरो बे हाबाफारिखौ जों मिथिगौ सिसिथुवाया गाबोन मोनसे हाबाफारि फोसावदों। मानोना बियो गासैबो ट्राइबेलफोरनि थाखाय खहा जाथाव मोनसे थासारि फैगासिनो दङ आरो गमामायैनो जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बिनि सायाव बिसार खालामनायनि उनाव
SC/ST कमिसनजों लोगोसे RGI जों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाजों लोगोसे जुदि बिथांमोना बे गनायथिखौ होनायनि उनाव जुदि थांनाय बारनि 2019 नि जे मोनसे कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट जे शिड्युल ट्राइब अर्डारनि जे एमेन्डमेन्ट लाबोदोंमोन बे जुदि गमामायैनो एखेयैनो थानांगौ जायोब्ला दिनै बेवहाय खुनु बाहाय सोरखौबा भेलि खालामनाय सोरखौबा गोदानै माने बड'लेण्डखौ बाद होनानै प्लेन्स खालामनाय बा गुबुन गुबुन केटेगरियाव दोननाय बेवहाय मैखोम मोनसे थासारि सोमजिगोन जोंनि खहा जाथावै खहा जानाय मोनसे थासारि जागोन आरो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर बोनानै दा गासै ट्राइबेल हिसाबै जों नांलांगोन आरो दा बेखायनो जोङो खावलायगोन गले गले जाहाथे जोंनि गासै फरायसा बिथांमोनहा इमोशनजों लोगोसे गावनि सेन्टिमेन्टखौ एसे आदरै एसे सुबुरुनै आरो एसे डिसिप्लिन मेनाराव गणतान्त्रिक भाबै जों बयबो ज'यै दावगालांगोनाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम दङ आरो बेनिखायनो जाय बिथांमोना दिनै एबसुनि सायाव दाय जाबसिननो नागिरदों बिथांमोनहाबो गाव साफा साफा ट्राइबेल आरो बिनि थाखायनो बिथांमोनाबो साननांगौ जे दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा जेबादि मोनसे बिथिङै थांगासिनो दङ जोङो उन समाव गमामायैनो जुदि जेनेरेलि एज ए शिड्युल ट्राइब जे कन्स्टिटिउशननि अर्डार बादियै जुदि बियो एमेन्डमेन्ट जानानै फैयोब्ला बेवहाय जोंहा जोबोद खहा जागोन आरो बेखायनो बयबो बेखौ गोथौयै साननांगौ आरो बिनि सायाव हेंथा खालामनायनि खामानि मावनांगौ